नागिर ओमफ्राय नों स्कुलाव थाङो नामा? थांगोन आदा आरो ओंखारहैनि। नोंबो ओंखारहैदो आंबो ओंखारहैनोसै। दे आबौ आंनो दोनलांनोसै ओंखारहैदो थां। जागोन दे आबै। आबै आंना जाबाय। नोंलाय मानो थांनांगौ? खामानिफोरानो जोबाखै? आबै आंबो स्कुलाव थांनानै गिदिर मानसि जानो लुगैदों। बाद हो नोंनि बे सिमाङा। गोसोआव ला दिनैनिफ्राय स्कुलाव थांनो मोनला नोङो। आबै आंबो थांगौमोन ना। आं दहायनो बुंखाबायना नोंखौ दिनैनिफ्राय थांनो मोनला होननानै। आबै मानो गारखो? आयै मा जादों? बे बेगखौ मानो गारदों? मानो गारदों बुंदोसो नों? जाबाय फिसा गाबनांला दे जाबाय। जाबाय। बे गथ'खौ फरायहोयोब्ला बेसे खस्थ' जागोन मिथिगौ नों? दोन हिनजावनि फिसाखौ फरायहोनानै जेबो लाब गैया। ओरैनोब्लाबो सानसे समाव मालायनि न'खराव बिलाइना हरखानांगोन। आयै बे सानसे गुबुननि न'आव थांब्लाबो दा बियो जोंनिनो गथ'। बेखौ सोलोंथाइ होनायनि बिबाना जोंनिनो। जों दा बेखौ मोजां सोलोंथाइ होनांगोन। खबरदार बिहामजो, बेखौ दिनैनिफ्राय स्कुलाव थांनो होयोब्ला खोथाया गाज्रि जागोन। बेखौ गोसोआव लाखा। फै जोंसार आबौ थांनिसै। आबै आबै। मा आबौ? आबै आंनो फैसा नांगौमोन। मा आबौ फैसा नांगौ? बेसेथो नांगौ? 500 रां नांगौमोन आंनो आबै। 500 रां आबौ? 500 राङानो गैया आंनाव। 200 रांल'सो दंथारो। जागोन दे आबै। न' आबौ 200 राङा। आबै आंनोबो नांगौमोन। नोंनोलाय मानो नांगौ? गैया आंनाव। थां बैफोर खामानिखौ मावै थां। थां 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 थां। आफा साहा लोंफैदो।
मा जाखो आइ? जेबो जायाखै आफा। जेबो जायाखैब्ला माखोथो इसिबां सानलाबायखो? जेबो जायाखै आफा, आं आबैनि खोथाखौसो सानदों। आबै? हा आबैनिलाय मा खोथा सानदों? आफा, आबैया आंखौ माने एसेबो अना, मालाय आदाखौसो जा अनसोगारो। थोद जाम्बि, आबैया अनाब्लाबो आं अनगोन ना। बिदि नङा आफा, आबैया आंखौ उन्दैनिफ्रायनो अनखाया। बिनि थाखायनो आं फरायनोबो मोनदिया आफा। मालाय फामे गलापी माधुरी मोना बेसे गिदिर गिदिर फरायगासिनो आफा। आंहाबो सिमां दंमोन गिदिर फरायनायनि। है जेबो नङा दे आइ, फरायाब्लाबो। थांदो थां, ओंखाम ओंख्रिफोरखौ संहैदो, बेफोरखौ सानबाय थानो नांला। दे जागोन दे आफा। ओइ मा खोनाबाय थाखो? है जेबो नङा, बैखौसो नायहरदोंमोन आं। अ मा गुलिबाय नामा? है मा बुङोब्रा? नांगौब्ला बुंब्रा, मा लाजिलायो? नांगौब्लानो मोनो सोरबा। मा नांगौब्ला बुंब्रा, आं खालामना होगोन ना। नाथाय फंसे खोथा। मा खोथा? खोथाया बेनो, रोमैया सासे फरायनो रोङै जाम्बिसो। उन्दैनिफ्रायनो रोमैया स्कुलाव थाङाखै। जों उन्दैब्लानो बिबैया हिन्जावनि फिसा होनना फरायहोआसै। मा? हिन्जावनि फिसाब्लानो फरायनो मोना नामा? बेनोथ' खोथाया। हिन्जावनि फिसाखौ फरायहोना खस्थ' खालामना लाब गैया। ओरैनोब्लाबो सानसे मालाय न'खराव बारखागोन होननानै बुरिया फरायनो होआसैब्रा। दा बिदियाबो जा जौ फाग्लाखाना, बुंजाखाया, फाग्लासोखा। बे गोदो गोदायनि बुरिफोरनि खोथाखौनो लाबाय थायो नालाय। बेनोथ'लै। बिमा बिफाया जेबो बुङा नामा? बिमा बिफायालाय मा बुंनोब्रा, गासैबो बुरिनो राज सोलियो। बुरिया जा बुङो बेखौनो खालामनो गोनां जायो। दाथ' बुरिनि थाखायनो बिदायाबो जौ फाग्ला जानांबायना, आरो रोमैनाबो फरायनाय गैला। जौखौ मानो लोङोब्रा मानसिफ्रालाय? जौ लोंब्ला दे मानसिनि देहा बेसे खहा जायो बेखौ मिथिनानैबो मानो लोङो जौखौ? दा माथो बुंबावनो। थेवब्लाबो बिमा बिफा मोना बे गथ'खौ फोरोंनो हागौमोन, बुरिखौ बुरखायनानैब्लाबो। है बाद दोन बेफोरखौ, उनाव बुजिगोन बिसोरो। थ' थांसै। थौदो। ओइ भाई, नों बे साइकेल बोराय खालाना कैदिन सोलायनोब्रा नोंलाय? नुवाखै जोंफ्रा बाइक बोरायबाबो दङ। अरे भाई, आंथ' गाबोननो बायना होयो, बायनो गोसोबा। अब्लालाय माथो, लादो ना मा बुङो लोगोफोर? लानांगौ। अरे भाई, आं लाबनो गोसोबा गाबोन लाना फैनो हायो। खामानि गैया नोंना डायलगल'। नै बिथां बायदि जा, हा फानना बाइक बायनाय रेकर्ड दं बिथांनिया। गैया खामानि गैया नों बिबे बुरिनाव बिनो हाया नामा? खामानि गैया इयो, बिनो दं मानि गैया। खामानि गैया इयो। ओइ जायालै नोंसोरदो, थांनो होलै। ओइ लाजिबाय नामाब्रा? था नोंसोर लोंबाय था। ओइ लाजिबाय नामाब्रा? नै लोंबावनोबा दंबावो। आबै आबै, बहा थाङोब्रा? हा मा जालायखो फिसौ? आंनो मोनसे बुस्थु नांगौमोन आबै। हा माथो नांगो जालायखो? गाबोन नांगौ आंनो। मा बुस्थु आबौ? आंनो बाइक नांगौ आबै। आयु आयु, हा मा बाइक नांगौ जालायखो? आं मिथिया आबै, आंनो गाबोन नांथारगौ। आंनियावथ' इसिबां रां गैया आबौ। आं साननैसोनि उनाव बायना होगोन दे आबौ दे, सना दे। मिथिया आं आबै, आंनो गाबोन नांथारगौ। आंनाव राङानो गैयाब्ला बबेनिफ्राय मोननानै बायना होनो आबौ नोंनो? आं मा मिथिगौ, आंनो नांगौ नालाय आंनो नांखागौ। मा जादों आयै? आइ नै नोंसालानो बाइक नांगौनो। जोंसार, नों एसेबां दावराव खालामबाय थानांला।
जौ लोङै लोङैनो मानसियानो बोरैबा जालांथारबाय। बे आइयानो खालामजोब्बाय। दा नों आइयानो जोथोन लादो, जों हले जेबो खालामनो हाला। दा गासिबो नोंनि आखायावसो आयो। जोंनि बुंनो गोनांखौ जों सिगाङावनो बुंखाजोब्बाय। बेफोर दाया गासिबो नोंनिनो। मा गैया, आंनो बाइक नांगौ आफा, गाबोननो, नङाब्ला न' ससे बायजोबगोन आं। बे नोंबै दं दा, नोंबैनावनो बिनानै लादो। आबै आं जेबो मिथिया, आंनो गाबोन नांथारगौ, नङाबा दिगदार दं। रोमै आइ, औ आफा। जों नोमादैनाव थांनानै फैनो। आइ रोमै, नों ओंखामखौ संना दोन दे, आं दा फैना ओंख्रिखौ औ संफैगोन। जागोन दे आयै। आबाय, ओइ आबाय, ओइ आबाय, बारबो, आबाय, ओइ नाने, आबाया बहा थांदों? आबैया गैया दा, दहाय फुङावनो आयं मोननाव थांदों। साला बाइक नांगोन होननायखाय खारखोमादोंसो बे घन्टा बुरिया। दिनै आं न' ससे बायजोबगोन आं। साला आंनो बाइक बिमा बाइक होआ ना, दिनै गासैखौबो बुख्रुबजोबगोन आं। बेफोरखौ आदा नों बेफोरखौ मा खालामला बायदों? सालि नों बेयाव मा लांफैदों? ओंखार ओंखार। साला आं बाइक होआ। गारख्रुबजोबगोन आं दिनै। आदा नों फाग्ला जाबाय नामा? आंनो बाइक नांगौ होनदों। आं आबैनाव मैयानो बिखादोंमोन। नोंनो थांनो होदों आबैखौ। नों थांनो होदो? साले। आंनो बाइक नांगौ होनना बुंदों। जेरैखि जायाबाबो लाथारगोन आं बाइकखौ। आबै बहा थांदों नोङो? आंनो बाइक नांगौ होनदों। आदा जाबाय आदा। हमनाङा। आदा Ada. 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 जोंसार फिसाया मा जाखो? मा जाखो नों जोंसार? जोंसार फिसा? जोंसार फिसा? जोंसार मा जाखो नोङो? जोंसार फिसा? बेफोर माबायदि जाखो? जोंसार मा जाखो नों फिसा? जोंसार मा जाखो नोङो?
जोंसार फिसा नोंसोर फिसाया मा जाखो? आफा आदाया फाग्ला जाबाय। मा? आयै आं सहायनो हायियाव आदाखौ खर'आव बुफ्लांबाय। मा? जोंसार फिसा बेफोर गासै बिबैनि थाखायनो जाजोब्बाय। जोंसार फिसा फिसा जोंसार फिसा जोंसार फिसा बिबैनि बांद्राय अननाय मोननानै नों दिनै फाग्ला बायदि जाबाय फिसा। जोंसार फिसा रोमैसो माथो? अ आदासो माथो। नाथाय आदाया आंनि मुंखौ बोरै मोनथिखो? औ दाखालिसो आंनि लोगोआ बुंदोंमोन आंखौ। गाज्रि मोना दे रोमै। मानो गाज्रि मोननो आदा? मोना दे। नोंनि मुंखौ सिखावैनो मिथिबायना। मुं मोनथिनायावनो सिखाव जायो सोरबा? खायसे सिख्लाफोरा मुं मिथिबाबो दाय जायोना। गुबुना जाबानो आंबो जागोन आरो। जायाबाथ' मोजाङानो। दालाय बहा थांनो आदाया? अ आं बै हाजो सेराव बेरायहैनि र'। हाजोआवनो हारसिं हारसिं बेरायहैयो सोरबा? औ हाजो सायाबो बहाबा थाङोनो। बेनिखायनो आं हारसिं फैबाय। मा नोंबो थांफानो नामा? आंलाय मानो थांनो? थौदो सानैजों बेरायहैनोसै। मा लाजिदों नामा? आंलाय मानो लाजिनो? थौदो बिदिब्ला। थौदो बिदिब्लालाय। न'खराव रावबो गैया नामा? हा सोर जाखो? अ आं सोरांसानि बिमा। बै खान्थालबारि गामिनिफ्राय फैदों जों। हा सोरखौ नांगौमोनबा? न'खरावबो रावबो गैया। जों नोंसानावनो फैखादों। आबै रोमैया न'आव गैया नामा? दङ। रोमै रोमै आबै ओरै फै, आलासि फैदों। आदा नों जोंनाव? औ रोमै आं नोंसानाव। रोमै बेयो आंनि आइ। अ फै जिराय फै। हा जोंहानि रोमै आबैजोंलाय माबायदि सिनाय मोनलाया नोंसोरलाय? सोमोन्दोआव आं मादैखौनो लिंसै। मादै जोंहानि फिसाला सोरांसाजों नोंसानि फिसौजो रोमैजों जुलिनि खोथासो सावरायनो फैदोंमोन। ए नंगौ नामा? बिमा बिफाया न'आव गैया नामा? बिमा बिफाखौ नांलाया, आंजों रायलायब्लानो जायो। थेवबो मादै बिमा बिफाखौ लोगो मोननायबा मोजां जागौमोन। आंजोंनो रायलायब्लानो जागोन। मानो होनब्ला आंनिनो फिसौजो जायो नालाय। थेवबाबो लोगो मोननायबा हामगौमोन। हा नोंसोर सानैया फसायलायदोंब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया। सोर जाखो बिसोर आयै? बिहामजो बिसोर रोमैखौ नायफैदों। मा? रोमैखौ नायफैदों? नाथाय बिथ' दानो जुलि जानो सम जायाखै। बैसोआनो उन्दैथार, जों माबायदि जुलि होनो? बैसोजों जेबो खोथा गैया बिहामजो। जुदि बिसोर सानैयानो फसायलायबायब्ला जोंलाय माथो बुंबावनो? आबौ नों जुदि दिनै लांथारनो गोसोब्ला दानो लांफाखादो फिसौजोखौ। जोंहाबो जानाय लोंनायनि एसे उसुबिदा जानानै दङ। बेनिखायनो दिनैनो लांफाखादो आबौ। लांथ' हायो आबै। नाथाय रायजो राजाफोरनि माखासे नियमफोरखौ खालामनाया मोजां जागोन नामा? आबौ नों रायजो राजानि खोथाखौ जेबो जिंगा सिनाङा नोङो आबौ। आं गासिखौबो सामलायजोबगोन।
रोमै आबै थांदो थां माबार ओंखारहैदो थां नाथाय आयै मानोथो एसेबां हाखु दाखु खालामनो सानखो जाबायहाय फिसा जाबाय दे ओइ नै खोमसिबोगौ दे थांफैदो माबार दे दासो साला आंखौ सोङालासिनो सिरि सिरि हाबा जाहैबायना बियो आखराव गाब्रबब्लासो गम मोनगोन अबसे बैनायनि नखराबो एसे गोनां आरो बाइकबो दं बैनायनि बाइकखौनो लाना फैनोसै नामा आंनो होआब्ला मारै जानो ओइ आदा बहा थांनो जोंसोर फंबायसो माथो औ बहा थांनायदोंमोन नै आंनो एसे हानांगौ जादोंमोनलै बेखौनो नागिरना फैदोंमोन आं मा हा हायाथ' आंनावनो दङ बेसेथो नांगौ नोंलाय नंगौ नामा दङब्लाथ' मोजाङानो जाबाय औ आंनावनो दं हा बेसेबांथो नांगौ आंनिफ्रायनो लादो हा बिगासेयावलाय बेसेबांथो नांगौ बाइक गंसेयावथ' 2 लाखनि बारगोन खम दामनिखौथ' आं लाखाया बिगासेयाव 1.5 लाखसो होननोसै नामा मा सानबाय थाखो फंबाय अह आदा बिगासेयाव 1.5 लाखसो होबानो जासिगोन दे नंगौ नामा जागोन दे बिदिब्ला आदा दा बेलासियाव हाखौ नायफैदो आरो लोगोसे रांखौबो लाबोफादो दे बिदिब्ला नों हानि दलिखौल' जगार खालामना दोनदो आं दा बेलासियाव रांखौ लाना थांसै दे बिदिब्ला थांदो दे ओइ बाजै न'आव दंना गैया ए माथो नमलसो फै जिराय फै हा बोरैथो फैखो दिनै जोंनावलाय फैनाय माने खामानिया गिदिरानो हा मा गिदिर खोथा जालायखो नमलागै खोथाया बेनोदि नोंस्रानि जि हाखौ आंनो फानदोंमोन बै हाया बेनिसोमोन आरो लोगोसे हानि दुलिलाबो नोंस थानाय बिथानिसो मा आंथ' बेफोरखौ जेबो मिथिथारा बिदि नङा मादै दाखालि नोंस्रानि जोंसारानो हाखौ फानना फैदोंनो आरो बिनिफ्राय नोगोद 3 लाख रां लाबोदोंनो औ बाजै दा नोंस्रानि हाखौ आंनो हगारना होदो आरो हगाराब्ला आंनो रांखौ गथायना हरफिनदो मानो हगारनो बे हाया नोम्फानि नामा मा बुंखोलै ओइ इसोरखौ होखानोसै नामा औ हगारसै थाङाबा मा खालामनो नोंसोरो मा प्रमान दं नोंसिनियाव हाखौ फाननायनि नै बेनो प्रमाना ओइ बिसोरखौ दानो होखानोसै नामा ओइ होथारदोलै सोर जाखो बिसोर आयै ओंखारलां नोंसोर बे न'निफ्राय गेट आउट सोर नोंसोरलाय जोंखौ मानो ओंखारलां होखारनो नोंसोर बे न'निफ्राय आयै होदोलै मा खालामनो नागिरदों गोख्रै ओंखारलां खालामदोंना ओइ होथारलै इसोरखौ ओंखारलां थाङा जोङो मा खालामनो ओंखारलां होनदोंना मा जादों बेवहाय मा जादों मानि महाभारत बेलाय बिसोरो जोंखौ होखारदों नों माथो हाखौ फानबायनो बिसोरनियाव आं हाखौ फानदों आंनो बाइक नांगौ होनदोंमोन ना आं हाखौ फानबाय ओंखारलां नोंसोर दा बेनिफ्राय मानो बिदि खालामखो मा बुंलाबायदों जोंसार नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों बेफोर आंनि गोसो थां ओंखारलां दानो ओंखारलां घन्टा बुरै
नांगौ हाखौ फानना लाना थाङासन दं थाङा आं ओइ होदोलै इखौ होदो हगार आयै नोंसोर बेवहाय आबै मा जादों आबै मा जादों आबौआ फाननानै होखार हरबाय जोंखौ रोमै फिसा आबै जोंसार आबौआनो गासै हाखौ फानजोब्बाय रोमै आबै आंखौ निमाहा होदो आबै नोंखौ हाबा हरनायनिफ्रायनो बिदि सिलिंखार जाजोब्बाय आबै नोंसोर आदाखौ सिगांनिफ्रायनो बेसे खर' गिदिर खालामबोबाय मोजां सोलोंथाइ होनो हाजासे नाजानानैबो नोंसोर आदाखौ मोजां मानसि खालामनायासै आबै आंहाबो मिजिं दंमोन नाथाय नोंसोर आंनि फरायनाय सिमांफोरखौ थेर-बेथेर खालामजोब्बाय आरो हिनजाव मानसि होननानै फरायनो मोना बे नङा आबै जोंहाबो मोन्थाय दं फरायनायनि गिदिर मानसि जानायनि नोंनि थाखायनो आं जाम्बि जानांबाय हिनजावनि फिसा होननानै नों आंखौ फरायनोनो खाबु होआसै आबै औ आबै नोंसोर रोमैखौ उन्दैनिफ्रायनो जोबोद खस्थ' होबोबाय दिनै नोंनि बे साजाखौ नोंनि बिहामजो नोंनि फिसालायाबो मोननांगौ नोंगौ फिसा बेनिखायनो आबै सम थानायावनो गासै खामानिखौ मावनानै लाग्रोनांगौ उनाव समा बारग'लांब्ला बे खाबुखौ माब्लाबाबो मोनफिना नोंगौ फिसा आंखौ निमाहा हो फिसा आंखौ निमाहा हो रोमैयाबो उन्दैनिफ्रायनो नोंखौ जोबोद खस्थ' होबोबाय आं रोमै फिसा आंनो पापि आंनो सुनि आबै नोंसोर बेयावसो दं आं बेखौनो बेसेबां नागिरगासिनो दं जोंसारखौ नोंसोरनि हाबायनाय मानसिया बुथारना गालांबाय बै लामायाव फिसा जोंसार फिसा आदा आदा
समनि खाबु बयनिबो जिउआव हां लागासे समा खनसेल'। बे हां लागासे समाव नांगौ बिबांनि बार सोलेरनो होआब्ला देहाया दुखु मोनो एबा लोरबां जायो। सोलोंथाइ लानायनि मोन्थाया दिनैनि मुगायाव बयनिबो, नाथाय खायसे नखरफोराव गोदोनि साननाया दिनैसिमबो दं, जेरैबायदि रैसुमैनि बिबै। सोलोंथाइ होनायजोंल' दिनैनि मुगायाव थावरिनो हाया, मानोना दिनैनि मुगाया फेशन आरो बादायलायनायनि मुगा। बेखायनो सोलोंथाइजों लोगोसे नखरनि बिगोमाफोरा होनांगोन मोजां गियान।